गोदानै दिहुननाय मेथाइ दा बिथाङा पारफरमेन्स खालामगोन दिन्थिफुंगोन मेथाइखौ खनना देखायनो नागिरदों बिनि मेथाइआव बयबो मोसाजागोन बेनिफ्राय जोंना मोसानाया सोलिबाय थासिगोन गीताश्री रामचेरि न'निफ्रायनो नै दा गीताश्री रामचेरि जोमै बायदि हेलो ड्राइव वैसे हेलो चेक हेलो चेक हेलो अकमान हाइट লাগিব নেকি हेलो चेक हेलो गिबियावनो बेयाव दिनै रंजालि बैसागुआव गुवाहाटी जिल्ला रंजालि बैसागु फालिथायाव नुजाथि फैनाय गेदेमा नोंथांमोननिसिम आङो रंजालि बैसागुनि हामलायनाय जासिहरबाय आरो बेयाव थानाय मानगोनां गेदेरफोरखौ गासैखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय रंजालि बैसागुनि हामलायहरबाय आरो आङो थांनाय मैया जोमै बादि आंनि गावनि मेथाइ बेखौ रिलिज खालामबाय आरो नोंथांमोना इउट्यूबाव नायगोन होननानै आसा खालामबाय आरो शेयारबो खालामदो एन्ड लाइकबो खालामदो दा आं बेखौनो जागायनो सानदों बे मेथाइखौ नोंथांमोना एसे हेफाजाब होदो एन्ड सिख्ला सेंग्राफोरा बेयाव फैनांगौ एसे मोसानो फैनांगौ आन्टी आंकोल गासैबो मोसानो फैनांगौ